Ya? daorao daosi जाबाय थानाङा मिथिखा मानो जिमानबाबो बिखुनजो दोनखायो बिमाया बिमा जाखायो ओमफ्राय लोगो फैनायाव रुटि बानायलायबायानो दिनै लोगोआबो आरो मैयानि गारदावनायखौ नुनानै जानो फैदों नामा देग्लाय देग्लाय बैसागुआवसो होनलायलांबाय देग्लाय बोसोराव माने खस्थ'नो बिदि बाइकखौ लाना फैनो नागिरो आरो नों मानो बुजिया हिनजावफोरनि बाथ्राखौ एसे खोनासंनांगौलै लोगोफोर थरायनानै न' साफा खालामनायनि स्टाइलखौ नायबानो जाबाय माबायदि खस्थ'यै न'खौ साफा खालामदों माने गावनि बिसनाखौ माने माबायदि नायलांबाय दा मानसिया नै आइथिंआल' ओंखारा बेफोर बुस्थुखौ मानो लाबोयो बेफोर बुस्थुखौ बुस्थुखौ मानो लाबोयो इमान गिदिर बुस्थु लाबोनानै दा माबायाव माबोरै मोनदों साफा खालामनायाव माबोरै मोनदों हाबजायाबालाय सिगां हाबजायोमोन बोरै उन्दुना दं नोंनाव ओंखायनोथ' एसे फ्रि स्टाइलनि माबाफोर खालामनांगौ मिथिबाय हरनायखौ मिथियो नामा दाबिना लाबोदो नामा आं माथो दाबिनासो लाबोदों नोङो अननानै हरनाय माथो दाबिनासो लाबोदों मालाय अननानै हरनायखौलाय आं बे दा माबायदि होनदों साफा खालामनायाव बाल्थिंखौबो नै सिङावनो सोखाना लादों नुबायना बेफोरबायदिनो मोनो मिथिबाय बेफोरबायदिनो मोनो ओमफ्राय नै इदिनो एसे आराम साफा खालामहरनो हायो ओरैहाय ओरै सिंखैजा एसे आराम साफा खालामहरनो हायो नै दाखालि बायस'नायखौ नै दाखालि टिपजों खाथाबलायनानै होदोंमोन आङो ओमफ्राय मोजां जायालाय नै इनिबा बाप्पा माने मा होनबावगोन मानसि गासैखौ दालाय बोरैथो मोनदों दा बोरै मोनदों इयाव हाबजायाबा नैयो साइ नाङो उन्दु बेफोरबायदिनो उन्दु साफा खालामबाय थानांगोन आरो माथो बोरै मोनदों बेफोरो जाबाय ट्रेनिंसो मिथिबाय ओमफ्राय नोंलाय इनसाल्ट खालामफैदो ना मादो आरो रागा फोजोंना देखो ओइदिसो मोनसे हाबा मावनायाव आं बिदि सुखा होनफैबाय थानानै सुखानानै आरो मिनि ट्रेनिंसो दिसं मावनायावबा गैया ओइदि बेलेग दिना सोर लिरोमोनलै दिनैसो माखौबा उन्दुसोलायनानै लिरना खिथादों दिसं सिंखेल'दो आंखौ इयाव लिरना थांनानै मोजां होनना आं इदिनो इमान साफा खालामो जादो सिङाव नाहरबाय सिङालाय माथो जादों सिङाव खालाराखै बोरै मोनदो बिराद नांगोन माथो गाद्दि नांगोन माथो नोंनो नों उन्दुवाखै आं उन्दुदो इयाव गाद्दि नांगोन माथो होनबाथाय उल्थाल' जाखायो देन्जारसो थ' मामाय होनदांसै नों आंखौ गोदो हानाय हाबाय थागोन बायदि मोनदों लायबा सेन्स जाबाय माबायदि सेन्स जागोन नायनो नों आंखौ जों बुरि होनबाय थायो सम देलायनो रोङा मानो रोङा ओमफ्राय थास' नागिरग्रा माबा थास' नागिरग्रा गैलांग्रो नामा होमबा थास' नागिरनांसै मानसिया मोनसे सिस्टेमाव थाबाय थाजाया होमबाथ' थास' नागिरनांसै बिदिसो होमबासो सामार मानसिया हाब्रुआव थांला होमबा मेगन सायो जोंफोरखौ बेफोरबायदि थानाया जोंफोरखौ मेगन सायोमोन हाब्रुआव थांला होमबा नामा हाब्रुआव थांला मा खानहरनो उन्दुनो हानहरनाया माइखौ आं हानहरनो हायो नामा उन्दुनो हानहर नोंसानो मेदाम ओंखारलांलायनोसै गावनि डिउटियाव दावराव दावसि जाबाय थानाङा मिथिखा मानो एकदम संगौ आजिखालि मेदाम दे मोनसे साफा खालाम फेनखौबो होना फेन होनानै गोजाङो स्रोब्रा बोरै खनला हाबनानै साफा खालामनाय नुबाय बेफोरसो नांबावगौ बक्स फालें नांबावलायनो सोरबा कमेन्टआव आब'नि बक्स फालेंआ बेसे लानाय होनना सोंहरदोंमोन बायनाङा भगबान साफा खालामनानै फैनांगोन नामा बे राजकुमाराव बेसे हानांबाय थायो ओमफ्राय नैयाव बयद' तुला सिथाबबाय थायो मिथिबाय
मानो मालाय बेलेगफोरनि न'आव थुला बेलेगफोरनि न'आव थुला हाबाना ओमफ्राय 2000 years later लोगोफोर जोङो फोथाराव साहा होनो थांहांदो आरोना आङो न' ओरि लिरखांनानै दुगैखांबाय ओमफ्राय दुगैनानै दायो जोंहा माइ हानो होदो नालाय देग्लाय बैसागुआवसो होनलायलांबाय देग्लाय बोसोराव माने जोंहा गांगा जाहां जाहायाखै हाबाय थाजायाहाय ओमफ्राय नै इखौ मानो लाखो दे बाइकखौ स्कुटिखौ लाबानो जायोना हाब्रु नांजोबगोन ओइ उतखिया आबा मेक्स थालायदो दे था माने जोंहानि हायाव ओरैबादि गेदेर जिबौ दंफैयोनो बिनि थाखायनो माने थखन लानानै थाङाबा जाया आरोना बेसेबा गिदिरनो ओमफ्राय सोरबा हमनानै लांफैबा हामसिगौमोन आङो गिसोगारोहाय बेथो दा जोङो नै गेदेर जिबौ दङो बिदि साया गुसुसिन गाखोलाय हाया मोनलायलांदों फैजोब्बाय इयो माइ हाग्राफोरा बे दैमाखौ बारनांगौ आरो ओमफ्राय ना बेयावनो इमान खस्थ' बाइकखौ लाना फैनो नागिरो खोलैथोल' नोङो दांजाखागोन आंदो गाहायाव एसे गिथाव बाथाव नै लोगोफोर अबे सानस्रिलांबाय दं फिसा बिदि बाइकखौ लाना फैनो नागिरो आरो नोङो मानो बुजिया हिनजावफोरनि बाथ्राखौ एसे खोनासंनांगौलै ओमफ्राय खुसिबो लानो नागिरा खुसिया गबाय नामा गबाय ए बोरै जानो नै मालाय हाखांजोब्बायानो नै मालाय गेजेर हाजोब्बायानो नैखौबो हाबाय नाखांबावबायसो हानानै वा देनजारलै जोंहाबो फोथाराव नाखानो हानायबा मोजां जागौमोन ट्रेक्टर सोनो लामा मोनगोन ना मोना इसे जादो माने ट्रेक्टर सोनो लामा मोननायबाथाय होमबाना इयावनो हानानै हेबासिनो बस्थायाव सोनानै लाना थांखानांगोन एसे गोथांस्रोआवनो हादो अ इखोलाय ओरैनोबाबो नों माइखौ फोरानखानांगोन ना माबानानै नाखांनानै ओमफ्राय दा जोंहाबो जुदि नै दब्लायसेया जुदि लामाखौ बहनोबाथाय होमबाना इयावनो नाखानो हागौमोन जोंहाबो नांलाय गायनाय माइया जोंहाना माबायदि जादों नोंथांमोना दिनै नायनो हागोन आरोना नायनोसै आरो माबायदि जायो हालेवनोबो फैया ओमफ्राय उनाव लास्टावसो जों गामिनि ओरै आंहानि बिमानि गामिनि बिदाखौसो लेंहरना हालेवनो होब्रबलायनानैसो गायनो मोनदों नै लेमजोब्बाय अखा हानानैनो नस्थ' खालामदोलै साला जानांगौ नायनोसै दा थांनानै नायनोसै माबायदि जायो नोंखियालाय बिदिया फैनोनो बायो जिबौ एम्बौनि कारनैनो माबानि सिन गिदिर जिबौ दङनो लोगोफोर दाखालि बावै सौराया नुलांदोनो जिबौफोरखौनो गियो आङो माइया जादोब्रा दैयानो रानाखै नुवाखै गसाया बारा बारायाखै खिन्थु माइया जादो रानथाबजोबदोंमोन इबो नै मोनफैबाय जोङो खोथिया थिलिनि खोथिया आग्लायनाया नै बिदि जाना दं फरा जाना दं संना जोंहानि 1.5 बिगा हानिख्रुइ एसे जासिनो ना दंमोनलै ना नागिरनांगोन हाग्रायानो संकद्रायनाय कारने थांनो फैनो बायो माइया थिगैनो दं जायाखै नङा जादानो नै माइया मोनफ्लेजोब्बाय जाना मोनजोब्बाय आरो सिगां नानो मोननांगोन नों मा जायखिजाया हाग्रा थाबायगासिनो जोबगोन खाननै खानथामाव जोबगोन नै लोगोफोर जोंहानि माइया नै बोरिखिनिया गैया ओरैनो जाबाय मालायफोरना रग' नै जोंहानिया ओइ ससेयाल' जादों आरोना नै इफोर जादों आरो ओरैहाय ओमफ्राय नै खोथिया थिलियासो आरामनो फिथाइ थाइजोबलायनानै दं मोजांथार नै इथिं साहा होबाय साहा लोंगासिनो नै
नैयाव खावसे हाखांबाय नै औवा दानदो नामा एसे आरामथार जालायदो ना रौ रौ आंनो फैनानै नै नुबाय मा बुथुमदो अमा बेदर जानांगौ अमा बेदरजो जोंहानि हायाव बेसेबा मोजां मोजां थास' बिथुरि जाना दं अमा बेदर जानांगोन बुथुम आलासि फैजानो आंहानि बेस्ट फ्रेन्ड ओमफ्राय जागोन इयो थास'खौ रुना होगोन अमानो होनाय बायदि नामा जां होनलायगोन दा अमानो होनाय बायदि अमानो रुना होनाय बायदि रुना होनांगोन लोगोनो बेसे मोजां मोजां आयु अमा बेदरदो फ्राम फ्राम एवनानै अमा बेदरखौ गोरानफोरदोसो मोनजानांगौ इफोरखो गोरानजों दाखालि गोथाव जादों अमा गोरानफोरदो आं तेजपुराव थांनो इयो हारसिंनो अमा गोरानदो जाखुमादो मिथिबाय ओमफ्राय सोरबा सोरबा होनदों इदि मानसि थैनायाव मानो इफोरबायदि जादों होननानै मानसि थैनायाव मानो बेदर जादों होनना नुदों ओमफ्राय आं मिथियाना मोनजाया होनबा मानसि थैनायाव बेदर मिथिया आं मिथिला आरो जोंनावसो जाबायानो थायो सं बिनि आं फालिबाय ना गावबागाव रुल थायो खोमालै गावबागाव गामियाव आरो एसे हाग्रा हाबैलायना दे बयद' जिबौ दंमोन इयाव माइ गायनाय समाव बयद' जिबौ दंमोन इयो थोरै गोजामोन ना बेफोर माखा ओइ ससेयावनो गाफ्लांबायमोन आं नै ससेयाव मासे दै होनो फैनायाव इयाव दै रानख्रावजोबना दंमोन ना दै होनो फैनायाव आंलाय मानो थांबावलायनो इस्राइलाय इखिनिया आरो नै इ हाखरनि खिनिया ओरैहाय बे नैखिजा माने नैखिजा दै जमा जानानै दङ ओमफ्राय नाबो दं जाहैबाय ओइ नों इखौसो माखा लोगो फैनायाव रुटि बानायलायबायानो नै दिनै लोगोआबो आरो मैयानि गारदावनायखौ नुनानै जानो फैदों नामा बोहैलायदों नामा बा ओमफ्राय दिनै मा माबायदि जादों बयद' गोबां नाखादों नै ओमफ्राय मादो बोरमा बेदर हांसो ए थगायहर जोंनो नै इयाव नै हांसो बा देन्जार जाना दं सं ओमफ्राय आरो दंबावो बयलार दंबावो सं एवाखै नै एवथ'वाखै बयलारखौ एवदो इखौ नाखांनानै मिथिबाय बेखौ जाग्रोनोसै ओमफ्राय नोङो बयलारखौ एवबाय थादो जों जाबाय थानोसै मिथिबाय दे माबार लाबदोसो हायनानै लाबदोसो दा 50 खानसो दंखायो खोमा लाबदो दखाननि बारनांसिगोन नोंमारगो